नैबे बर' मानसि लोगोफोर नायजानो फैनाया माने माथोआ इना प्रब्लेम आरोना दा बे सिस्टारखौ माथोनि थाखाय नै पाग्ला बाबानियाव लानानै फैदों दा बिनि रिजाल्टआ मारै जायो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय बिनि रिजाल्टखौ नोंथांमोना मोनथिगोन नायनानै ला नैयाव जोंहा सादुआ नायगासिनो दोङो बोरै माथो ओंखारगोन नोंथांमोना नायना लाबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर रिजाल्टखौ मोजां मोनदोंब्ला खबर हरबानो जाबाय गोबां मानसिया बेरामनि थाखाय सोंहरगासिनो आरो जुदि मोजां मोनाखैब्ला बेफोरबायदिखौ फोथायनाङा दे लोगोफोर मोजां मोनदोंब्लासो रिजाल्टखौ होमबानिया नोंथांमोना बे पाग्ला बाबानिसिम थांब्लानो जाबाय दे लोगोफोर नोंथांमोना नायनानै ला बेल' नङा गोबां मानसिया जोंहा आथिं नायजानोबो थांदो सोरबा माथो गोमानायखौ नायजानो थांदो सिं सानाय नायनो थांदो बेयाव नायनो थांदों आरोना दा बे पाग्ला बाबाया माने सोरबा सोरबाथ' आंखौ कमेन्ट खालामनानै बुंहरदों आं नुदों आरोना फेसबुकआवहाय जोंहा बर'फ्रा गोबां नायजानो थाखाय थांदों बेनिफ्राय माने रिजाल्टखौ मोनाखै होनना बुंदों आरोना माने जाय मानसिया माथो रोङाखै बेफोरबायदिनो सेम दाबो बे पाग्ला बाबाजों नायजानानैबो माने माथो ओंखाराखैनो अब्ला नोंथांमोना फोथायो नामा बेफोरबायदि पाग्ला बाबाया जे बे सानैसो मानसिखौ फाहामनो हागोन होननानै आं मोनसे बाथ्राखौ बुंनि गाज्रि मोननाङा फार्स्टआवनो बुंनि ओमफ्राय नोंथांमोना सासे सिस्टारनि बिबुंथिखौ नायलांनो हागोन प्रुफखौनो होलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि बर'फोरा सोरखौ फोथायनांगौ आरो सोरखौ फोथायनाङा मा मानसिखौ फोथायबा मोजां जागोन बा मा मानसिखौ फोथायालासिनो नोंथांमोना थाङोब्ला गाब्र'गोन आं बेफोरबायदिनो नोंथांमोननि सेराव मोननैसो बाथ्रा शेयार खालामगोन दायो सानैसो मानसिफोरा बुंदों जोंहाबो आथिं पेरेलाइस जादोंमोन लाना थांदोंमोन नाथाय नोङो गोबां खनि लागा दोङो नोंहा गोबां माबा दोङो बेखौ फाहामनो गोनांबा उमुखखिनि माबा माबि नांगोन बेफोरबायदि खालामनांगोन नाथाय जोङो बेफोरबायदिखौ खालामनानैबो दिनै रिजाल्ट मोनाखै बे पाग्ला बाबाया जे माबायदि नायखौ माबायदि खनि ग्रह दोङो होननानै बुंखो बेखौ जों फोथायनो मोनाखै बैफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों आंनो सासे ब्रादारमोना दा बेनिखायनो आंखौ शेयार खालामनो थाखाय थिननायलाय आं शेयार खालामनाय जाबाय नोंथांमोननि सेराव नोंथांमोना जुदि फोथायनांगौ बेफोरबायदि सादुफोरखौबो फोथायनांगौ आं फोथायनाङा होनाखै एक साइड फोथायनांगौ आरो एक साइड नोंथाङा मोनसे खामानि मावनांगौ जे नोंनि न'खराव सोरबाफोर बबा बबि बा लेंग्रा लेंग्रि पेरेलाइसफोर जाना दोङोबा बे पाग्ला बाबाखौल' फोथायनानै नोङो बेजों लांनो नाङा दै लोगोफोर पाग्ला बाबाया जुदि नोंनि आथिं आखाइखौ फाहामनो हायाखैबा नों डक्टरनियावबो नायजा नंगौना नङा नों डक्टरखौबो भरखा लानांगोन बेखौ फाहामनो हागोन होननानै भरखा खालामनो हाया नों रावजोंबो दा बे डक्टरा हायाखैबा नों बे सादुनियाव लाना थांनांगोन दा सादुआ हायाखैबा नों डक्टरनियावबो नायनांगोन सोरबा सोरबा बुंदों डक्टरनियाव नायालासिनो सादुनियाव लांबानोथ' जायो होनना बुंदों ना आरे भाइ मेडिसिनजोंसो मानसिया फाहामनो हायो सोरबाफोर नोंनि सादुआ जुदि बेखौबो नायनानैबो फाहामनो हायाखैब्ला नोंलाय मा उपाय नों डक्टरनावथ' लाना थांखानांगोन ना सासे पेरेलाइस जानाय मानसिखौ नंगौना नङा दा डक्टरानो सानफ्रोमबो मानसिखौ सोरखौबा फोथांनो हायो आरो जिउआ सोरखौबा दा बेखौनो आंखौ गोबां मानसिया बुंहरदों आदाबाय शेयार खालामना होनना दा सासे पाग्ला बाबा होननाय सादु सासे ओंखारदों बेयो माने गोबां जोंनि बर'फोरखौबो नायबाय आरो प्लिज कमेन्ट खालामना खोन्थाहर सोरबाफोर थांदोंमोनब्ला बे सादुनियाव मायबाफोर रिजाल्टखौ मोजां मोनदोंब्लाबो खबर हर आंनो कमेन्टनि गेजेरजों बुंहर अब्लाबो जोङो बाय मोजां मोनगोन नङाबा सोरखौबा बेफोरबायदिनो ब्लेकमेल खालामलाबायो सोरखौबा फेक माबा खालामलाबायो गोबां मानसि दङ आरोना बेफोरबायदिनो सोरबा सोरबा थैयोबो दा आं बुङाखै जे बे सादुआ गाज्रि माबा गाज्रि बेफोरबायदि बुङाखै जुदि डक्टरनियावबो रिजाल्टखौ मोजां मोनाब्ला नों माबा मोनसे राहा ला बे सादुफोरनियाव नाय जुदि सादुआ जुदि हायाखैबा नों डक्टरनाव नायब्लानो जाबाय आं बे बाथ्राखौसो बुंदों सासे आंनो सिस्टारा बुंहरदों सादुनियाव नायनाबो मोजां जायासै ब्रादार होनना बुंदों आरोना सादुनियाव नायबाय थाबा जाया डक्टरनियावबो लाना थांब्लानो जाबाय आरोना बे बेमारिखौ माने पेरेलाइस जादों आरोना सासेनिया बे डक्टरखौथ' आं दा माबा सादुखौथ' आं बुंनो हाया दा मोजां ना गाज्रि नोंथांमोना अब्ला नोंथांमोना नायनानै ला जों बिनि एसे क्लिप भिडिअ नायनानै लाग्रोनि बे पाग्ला बाबाया माबायदि मोजां खालामो ना खालामा नोंथांमोना नायग्रोना लाबासो बुजि मोनगोन आरोना जों एसे क्लिप नायग्रोना लानोसै ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव स' बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आं भिडिअखौ नायदों एसे फोरमायहरलायदो ब्रादारमोन सिस्टारमोन थ' थेंक इउ भेरि माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय बेफोरबायदि कमेन्ट खालामनायनि थाखाय मोजां दे नायग्रोनानै लादो लोगोफोर बे स्क्रिनाव होनाय सादु बाबाफोरा सानसेखालि आंनि न'आवबो थांखांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आंनि हौवानि आखाइखौ नायबाय ओमफ्राय आंनि आखाइखौबो नायबाय नायनानै जि गिदिर गिदिर ग्रह दं होननानै खिथाबाय आरो दै ओमफ्राय ग्रहखौ माबायदि दानगोन बेखौबो खिथाबाय बिसोरो गावसोरनो नालेंखर जराबा हरनांगौ जाहैदों ओमफ्राय गावसोर कामाख्या मन्दिराव फैनानै दानफैगोन आरो ना ग्रहखौ ओमफ्राय थिगासे बिदिबालाय जोंहाबो नालेंखर दंफां दंखायो नालाय ओमफ्राय नालेंखर फिथाइखौ हाननो नागिरबाय हौवाया
ओमफ्राय नालेंखर फिथाइखौ हाननो नागिरबा बादा होबाय आरो नाङा नाङा नालेंखरखौ हाननो नाङा जोङो लांनायाव डिस्टार्ब जागोन ओंखायनो जोंनो फैसासो नांगौ जाबाय आरो हाब फैसासो नांगौबा जों फैसा हरनो हाया नालेंखर नांगौबा खिन्थु जों नालेंखरखौ हरगोन होनबाय आरो ना आङो ओमफ्राय नाङा जोंनो फैसासो नांथारगौ जि गोरा गोरा आरो ना फैसा बिनाया ओमफ्राय जोङो नालेंखरखौसो हरगोन बाबा दा फैसा गैया ओमफ्राय खुलुमनानै आङो 50 थाखा होबाय आरो ना 50 थाखाखौ लालायबावा आंनि आखायाव होफिनबाय आरो ओमफ्राय जि नालेंखरनि फैसा नांथारगौ बिसोरनो ओमफ्राय आंबोथ' रागा जोंबाय हाब फैसायानो गैयाबा नोंसोरनो दा 500 मानि फैसा मानिफ्राय हरनांगौ आं होननानै 500 बिबाय आरो नालेंखर जराबायाव 500 थांगोन होननानै ओमफ्राय दानाबा आंजों नांलायबावबाय आरो ना नांलायनानै आंनि आखाइनि 50 थाखाखौ थाब सेख'नानै लानानै ब्लड थांबायब्रा बिदि जायो सोरबा ओंखायनो इसोरो लुथिग्रासो दै लोगोफोर मालाबाबो बाबा नङा बिसोरो बाबा होननानै जानायबो होनाङा लोंनायबो होनाङा जै नुबानो दरजाया ख्रेट मारिनानै थाखा मा अ मा होननानै गाबख्रावबाबो दा ओंखारथार बाराबा मानसि ज' लिंनानै थिग रायनानै हर मिथिबाय आरो रायनायावबो थाङाबाथाय बुनानै हरगोन होननानै बुं नैबे बर' मानसि लोगोफोर नायजानो फैनाया माने माथोआ इना प्रब्लेम आरो ना दा बे सिस्टारखौ माथोनि थाखाय नै पाग्ला बाबानियाव लानानै फैदों दा बिनि रिजाल्टआ मारै जायो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय बिनि रिजाल्टखौ नोंथांमोना मोनथिगोन नायनानै ला नैयाव जोंहा सादुआ नायगासिनो दोङो बोरै माथो ओंखारगोन नोंथांमोना नायना लाबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर रिजाल्टखौ मोजां मोनदोंब्ला खबर हरबानो जाबाय गोबां मानसिया बेरामनि थाखाय सोंहरगासिनो आरो जुदि मोजां मोनाखैब्ला बेफोरबायदिखौ फोथायनाङा दे लोगोफोर मोजां मोनदोंब्लासो रिजाल्टखौ होमबानिया नोंथांमोना बे पाग्ला बाबानिसिम थांब्लानो जाबाय दे लोगोफोर नोंथांमोना नायनानै ला बेल' नङा गोबां मानसिया जोंहा आथिं नायजानोबो थांदो सोरबा माथो गोमानायखौ नायजानो थांदो सिं सानाय नायनो थांदो মানে বেশি মাতো বুঝি নাপায় আর ওই এতিয়া বুজিছে নাই বুজিছে এতিয়া এতিয়া মাত আহিছে আৰু এই কথাটো আহিছে নাই এতিয়া অলপ আহিছে এইটো হাতটো বেছি জোৰ নাই আৰু ভৰি এটা ভৰিটো বেছি জোৰ নাই